संनो थाखाय बयबो मान बावो आरो अरायबो सिगाङो बिथांमोना जोंनि हारिनि सायाव होनाय अबदानखौ बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ आखायाव लाबाय आरो बे बिबार बावनाय हाबाफारिखौ जाफुंहोदों जोंनि एनसिसिनि गाहाय मानगिरि श्री हाग्रामा महिला बिफाना बेजों लोगोसे जाथिनि लानानै गासै मानगोनां आलासि बिथांमोन आरो न'खरनि सोद्रोमाफोरखौबो फारि फारियै बिबार बावनाय हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जादों। February, NCC Jelasan आरो NCC गोथार सोलोंथाइ दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंनि बड'लेण्ड समाजाव मुंख्लं जालायनाय गासै मुंख्लंफोरनिसिम मान बावनाय हाबाफारिखौ आखायाव लानाय जादों। बिथांमोननि जोंनि हारिनि सायाव होनाय अबदान आरो बिथांमोननि गावजों गाव सोरनायनि गेजेरजोंनो जोङो बर' हारिया बेबायदि थासारियाव मोनफैनो हादों। 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि खालि भारत सरकार आसाम सरकार आरो बिएससिनि गेजेराव साना होनायजों बे गोरोबथाया जाफुंदों आरो बे गोरोबथानि फिथाइ महरैनो जोङो जोंनि बिटिसिखौ मोनफैनो हादों। बे गोरोबथानि गेजेरजों बिटिसि हालामा भारत संबिजिरनि 10थि फारिलाइयाव थिसनजादों। लोगोसे जोंनि बर' रावा भारतनि संबिजिरनि 9थि फारिलाइयाव जायगा मोननो हादों। बे जारिमिना जाफुंनो हादों होनोब्ला जोंनि मुंख्लंफोरनि गावसोरनि गावखौ बाउसोमनाय आरो गावनि जिउखौ सानालाबानो हारिनि थाखाय गावखौ बाउसोमनाय बेनि थाखायनो जोङो दिनै बे जोंनि बे गोथार सानाव गासैबो मुंख्लंफोरखौ गोसोखांनो आरो लोगोसे बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरनिसिम जोङो गुरै खुलुमनाय मान बावो। ang redaksyon